Gwjwnthwngनि आंलाय मिथिया दाउआ फैग्रोनाय ना दाउदैया फैग्रोनाय आं बेखौ सोङाना होमबालाय माथो सोंगोन मानसिया मानो गस्ला गानो माखौ लाखुमानो थाखाय है मा जाजा सोंनाय नोंलाय आं मानो खोन्थानो नोंनो नों मिथिया मानो थाखाय गस्ला गानो मानो थाखाय गस्ला गानो बोरै लान्थिथि ओंखारनांगौ जाखोसै मानसिफोरनि सिगाङावलाय जुदि बयबो लन्थं ओंखारो रावबो गस्ला गानामोनब्ला जिब जुनारफोर बायदि ओइ मानो लन्थं ओंखारलाबायनांगौ जाखो लासिंसिंलाय मानो लाजिनांगौ जाखोब्रा बयनावबो मेगन दं गन्थं दं खुगा दं हासुग्रा दं खिग्रा दं दाय गथ' नुबायना जों बेखौनो लाजिनानै खोबथेयो बयबो खियो बयबो हासुयो होनबा मानो लाजियो नों मा सोंबाय थायोहाय आंनि सिगाङाव जा सोंलाबायबाय थानाङा नोङो थरल' मा गस्ला गानबाबो दाय गस्ला गानाबो दायहाय नोंलाय आंथ' जेबो दाय जायाखैना मानसिया मानो गस्ला गानो उजिनायावथ' लान्थंसो उजिदोंना लान्थं उजिबाय माथो जाखो लान्थं उजिबाय दा खोबथेबाय गानबाय गस्ला गानाबा गाज्रि ना मानसिखौ होमबालाय मानो मोसौ बोरमा अमाखौलाय गाज्रि नुवा नोंहानो लन्थं थाबानो जाबायहाय आंखौ जानला मानला सोंलाबायनाङा नों र' गिख'फोर बायदि गिनानै खारो नामा आं मिथिया होनदों मानसिफोरा मानो गस्ला गानो मानो गस्ला गाना आं मिथिया होनदों दे गस्ला गाननायखौ सोंलां बेलेग कुइसन सोंनिया बिदि होननानै दाउदै आरो दाउनि खोथा दा सोंखाय आं बेखौ सोङा होमबालाय माथो सोंगोन मानसिया मानो जोनोम जायो आरो मानो थैयो आंलाय मा मिथिगौ मानसिया मानो जोनोम जायो मानो थैयो आं मा मिथिगौ लोगो मोननानै सोंबाय थायो मानो ओंखाम जायो मानो थैयो मानो हासुयो मानो खियो दाउआ फार्स्ट फैग्रोनाय ना दाउदैया फार्स्ट फैग्रोनाय मानो सोंबाय थायो नोंलाय आंखौ नुबानो जा सोंबाय थानाङा नोङो आंहा बेलेग कुइसन गैबावला नामा मानो गैया जानो मानसिया जोनोम जानायनि सिगां बहा थायोमोन आरो थैनायनि उनाव बहा थाङो मानसिया सोरगोनिफ्राय फैयो आरो थैबाथाय सोरगोआवनो थांफिनो सोरगोआ माबायदि सोरगोआ बिफां लाइफांजों बुंफबनाय बिबार बारिजों जोमै दङ ओमफ्राय मोजां जायगा दं फिथाइ सामथाइ बिबार बायदिसिना मोजां आरो नों फैदों नामा सोरगोनिफ्राय दा सोंबाय थानाङा नोङो होमबालाय माथो सोंनांगौ मा खबर होननानै मा ओंखाम जाखो मा ओंख्रि जाखो होननानै मा जाजा सोङो नोंलाय मा ओंख्रि जाखो आलुआ मैगं होननानै सोर खिन्थाग्रोनाय आलुखौ संनानै जानांगौ होननानै सोर बुंग्रोनाय आबौआ होनदों आबैया होनदों आबौ रामोनदाया होनदों आबै हंलाया बुंदों बहा दं बिसोरलाय थैबाय माब्रै थैखो बोरायना बुरैना मानो बुरैनानै थैखो नोंनि सोंनायखौ जा सोंबाय थायो आं मिथिया साइज बाय साइज कुइसन सोंबाय थानानै आं जोंबाय नोंनि कुइसन सोंनायखौ मानो जोंदों मानो सोंबाय थायो नोंलाय आं मा मिथिगौ गाव रागा जोंनायखौनो मिथिया नामा नोंखौनो रागा जोंदों नोंखौनो नोंनि बेबायदि सोंथि सोंनायखौ आं बाबाय आं नोंखौ नायनो बायो मोजांबोथ' नों आंखौ मोना बालि ओइ दुलुर मानो रायदों नों थरल'खौ नुबायना बे आंखौ मा सोंगासिनो बेनि कुइसनखौ सोंबा आं खर' गुदुं जायो कुइसन सोंनायखौनो खर' गुदुं जायो नामा मानोथो मानसिया मानो थैयो मानो उजियो बबेनिफ्राय फैयो मानो ओंखाम जायो बिदि सोंबाय थायो बोराय जेबो नङा मिन्थिनो थाखायसो सोंदों दा ओइ थरल' फैलाय जोंहानाव खुमुदायाव दाउ मासे नांथानानै दं हानफैलाय फै माबा आंनि उन न'आवसो लिंना लांलायबाय दा आरो माबा माबि सोंलायगोन बायनो जंग्लारि माबाफोर प्रब्लेम जादों नामा आंनि प्रब्लेमा बेनोदि जाय सुबुंनो गोसो होनाङामोन बे सुबुंखौसो गोसो थोफ्लांबाय दा बायदियाव बे सुबुंखौ मोनोब्लाबो आंनि आंगोफोरनि थाखाय मोजां जानाय नङा दाबो आं फावसायफिननो सानो नाथाय गोसोआ मानोबा मानिया बे सुबुङा आंनि जायोब्लाबो नाथाय आंनि आंगोफोरनि थाखाय गोबां खहा जागोन गासैबो खोथाखौ मोनथिसेयावबो आंनि गोसोआ मानो बे सुबुंखौल' सानफ्लाङोथाय बे नोंनि दाय नङा जंग्लारि जों जाय सुबुंखौ गोसो थोयो माया सैथो माया असैथो जेबोखौनो जों बुजिनानै मोना अब्लाबोथ' नोङो हुसाव दङ जाय सुबुंखौ नों हास्थायदों बेखौ मोनोब्ला बा मोनाब्ला मा खहा दङ नों बेखौबो मिथियो जंग्लारि बेनिखायनो बांद्राय साननो नाङा गावनि गोसो थोनायखौ मोननो थाखाय मालाबा जों दावहा नांनांगौबो जायो बोरै नांनो सोरजों नांनो जेराव आंनि न'खरनि मानसिफोरासो दुखु मोनो खस्थ' मोनो अब्ला आं सोरजों दावहा नांनो बुंलाय नोङो सिखिरि मिन्थिगौ ना
माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो सानब्लाबो खायसे नखरनि थाखायनो फावसायफिननांगौ गोनां जायो। नखरनि थाखायनो माबेबा मोनसे खामानिखौ सेक्रिफाइस खालामनांगौ जायो। गोबां दं जोंनि हादोराव। नखरनि थाखायनो खायसेया जौगानो हाया। नखरनि सापर्ट मोनैयावनो खायसेया गावनि थांखिखौ खोमानानै लानांगौ गोनां जायो। आरो जायफोरा नखरखौ फिसिनांगौ गोनां जायो, जायफोरा नखरनि बिबानखौ लानांगौ जायो, बैबायदि सुबुंफोरा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा गावनि थांखिखौ मालाबाबो होसोनो हाया। नाथाय आं गावनि थांखिखौ होसोगासिनोबो दं। अब्लाबो बेराफारसे आंनि गोसो, बे गोसोआबो आं गावजोंनो जुजिगासिनो। सिखिरि, नों सोरखौबा गोसो थोफेरबाय नामा? जुदि गोसो थोआखै, गोसो थोनायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। नङाबा जोबोद खस्थ' मोनो। बेफोरबायदि जेबो नङा। आं जायखौ मोजां मोनो बेनि थाखाय आंनि जिउखौबो बावगोन आं। औ, बानलु बेदामनि थाखाय। नों बांद्राय साननाङा। एन्टनिय'आ नोंखौ मोजां मोनो। बेयो नोंखौ खैफोदाव खोलैनाय नङा। आरो आं बेखौबो मिथिगौ एन्टनिय' नखरनि मानसिफोरा नोंखौ एक्सेप्ट खालामनो हाया होननानै। जेराव एन्टनिय'आ नोंजोंनो सापर्टआव दं अब्ला माखौ गिनो? आं जेखौबो गिया। आं गिनाय मोनो आंनि नखरनि सुबुंफोरखौसो। आंनि थाखायनो माबाफोर खहा जागोन नामा होननानै। जुदि खोथाया आंनि फेमिलिनियाव फैया अब्ला आं जेखौबो गिया। जुदि खोथाया आंनि थाखायनो आंनि नखरनि फेमिलिनि खोथा फैयो अब्ला आं जेरावबो जेननांगौ जायो सिखिरि। औ, आं बुजिदों। नों जेबो बुजियाखै आरो नों मालाबाबो बुजिनाय नङा सिखिरि। नाथाय आंनि साननायखौ गोरोन्थि दासान नों। नों जोबोद इन्टेलिजेन्ट सिख्ला। नोंजों समान आं टेलेन्ट गैयाबो जानो हागौ। नाथाय माखासे प्रब्लेमफोरा, माखासे दुखुफोरा गोबां फाराग थायो। गोबां गुबुन गुबुन रोखोमनि थायो। आरो आंनि गोसो गोरबोआव मा सोमजिदों बेखौ नों बुजिनाय नङा सिखिरि। जंग्लारि, नों गावखौनो आन्डार एस्टिमेट खालामनानै लानाङा। नों जोबोद टेलेन्टेड नोंबो। आं नोंबायदि मालाबाबो जानो हानाय नङा। नों नखरखौबो नायो, खस्थ'बो खालामो, जबबो मावो, फरायोबो। नोंबायदि सुबुङा जोबोद खम जंग्लारि। नों गोजानाव थाफैनानै लेखाबो फरायदों, नों पार्ट टाइम जबबो मावदों आरो नखरावबो नोङो रांखान्थि हेल्प हरबाय थायो। आं नोंबायदि एसेबां खस्थ' खालामनाङाखै। बेनिखायनो नोङो आंजों मालाबाबो दारुजु। नों नोंनि जायगायावनो जोबोद मोजां। नों नोंनि जायगायावनो बयनिख्रुइबो बेस्ट। आरो नों मालाबाबो गावखौनो हारसिं दासान। आं नोंजों जेब्लाबो दं। सिखिरि, नोंजों आं बायदिसिनासो रायलायफ्लांबाय थाबाय। आं डिउटियाव थांफिननोसै। जागोन दे। आं नोंखौ डिउटि जोबजासिम बेवहायनो नेगोन। नाङा नाङा, मानो नेनांगौ जाखो? जेबो नङा। आंहा जेबो मावनो गोनां खामानिबो गैखाया। जागोन दे। जंग्लारि, नोंनि जिउआव बेसेबां दुखु दं बेखौथ' आं सुनानै मोनदांनाय नङा। नाथाय आं बेखौल' मोजाङै मिथिगौ। बानलु बेदाङा दि नोंखौ हास्थायो। नोंबायदि खाफाल गोनांथ' मानसि रावबो गैया होननानै। जेराव नोंखौ बानलु बेदाङा फाग्ला बायदि गोसो थोयो। बेराफारसेथिं आंखौ सै सै मै मै खालामबाय थायो। अब्ला नों आंनिख्रुइ खाफाल गोनांसिनथ' जाखागोन ना जंग्लारि? मा खालामनो फैलायखो बेलाय? बानलु बेदां, मानो फैदों नों बेवहाय? आं जास्ट कफि लोंनो फैदों। नों आंखौ स्टक खालामदों नामा? बिदि नङा। आं नोंखौ फल' खालामाखै। आं जंग्लारिजोंसो कफि लोंफाफैदोंमोन। नों सोरजों मा खालामो बेयो नोंनि प्रब्लेम। नाथाय आंनिफ्राय गोजानाव था। बानलु बेदां, नोंनि खुगाया सामलायनानै खोथा बुं। जेबो नङा जंग्लारि। खोनासं बानलु बेदां, सिखिरिया नोंनि मा दाय मावदों? नों सिखिरिखौ जानला मोनला बुंनो आरो सिखिरिया नोंखौ मानो फल' खालामगोन? सिखिरिया आंनिबो लोगो। बियो आंजों रायलायफैयो, कफि लोङो। बे कफि शपआव आं ओरैनो थायाखैथ'। नों गावखौनो मा साननानै लायो बानलु बेदां? बुहुमनि बयनिख्रुइबो मोजां सेंग्रा, जायनि थाखाय सिखिरिया फाग्ला जागोन। गोसो जायोब्ला सिखिरिया नों बायदि हाजारथा सेंग्राफोर बुथुमनानै लानो हायो। सोरथो माना खालामदों? आरो बे बुहुमाव आं बायदि सासेबो गैया आरो नों बायदिबो रावबो गैया। औ, नों थिगखौनो बुंदों। नों बायदि रावबो गैया। एफा मोजां सिख्लाखौ नों बेबायदि रायग्रा? सिखिरिया नोंनि मा दाय मावदों? नों सिखिरिखौ नुबानो रायो? रायाखै आंखौ। सिखिरि, बानलु बेदाङा नोंखौ मा बुङो आंनो खोन्थाबानो जाबाय। नों बेखौ जेबो गिनाङा। बिनि खुगायाल' बिदि। खोनासं, जोंनि कफि शपआव फैनानै बिदि दावराव दा खालामफै आरो सिखिरिखौ दा रायखा। सिखिरि, फै, बिनि खाथियाव थानाङा। बानलु बेदां, नोङो सोरखौ मा होनै थां। आंनि लोगो सिखिरिखौ जेबो बुंनाङा। जेबो नङा जंग्लारि। नों बेखौ जेबो गिनाङा। फै आंजों सिङाव। जाबायना नोंनि होननाया? मा होनबावनांगौ नोंखौलाय? जाबायबा आंनो कफि लोङोबानो जाबाय। सिङाव जिरायहैनोसै आं। नुबायना लाजि गैथारिया। आं बेखौ रायनोबो हाया। कास्टमार जानानै कफि लोंफैबालाय आंलाय माथो खालामनो? जंग्लारि, नोङो बानलु बेदांखौ दा राय। मानो राया? बे नोंखौ एसेबां लाजि फोनांबाय थायो। नों मानो सिरि थायो? जेबो नङा। बानलु बेदांनि गोसोआ गाज्रि नङा होननानै आं मिथिखायो। अब्लाबो बेजों मानो बिदि बुंजाबाय थानांगौ दे? रथ' दे, हनै मालिक फैदों, जों नां सिङाव थांनोसै। बानलु बेदां,
नोङो इसेबां सोलायबाय बेबो जोंलारिनि थाखाय गुबुन सिख्लाफोरा जुदि नोंखौ बिदि बुंनायमोनब्ला नों मालाबानोथ' बे सिख्लाखौ रायगौमोन जावगौमोन नाथाय जोंलारिखौ माथो जेबो बुङा नोंलाय ओरैबायदि मा खास दं जोंलारिया जायनि थाखाय नों गावनि पार्सनेलिटिखौबो सोलायबाय थारैनो आं जोंलारि बायदि जानो हागोन ना जेब्ला आं जोंलारि बायदि जागोन अब्ला मा मानलु बेदाङा आंखौ नायफिनगोन ना नाजानायावलाय माथो थाङो नाजाना नायनायाव जानो हागौ जोंलारि बायदि जायोब्ला बानलु बेदाङा आंखौ नायफिनगोन फिसा नों फैबाय माब्रै दङ आयै माब्रै थानांगौ जाखो फिसाफोरा खाथियाव गैयाबालाय जेब्लाबो खोमसि बायदि मोनो माथो दा माबायदि दङ आयै नों फैबाय मोजाङानो जाबाय दे बुरै देहा दिनै दं गाबोन गैया बेनिखायनो नोंसोरबायदि फिसाखौ अराय खाथियाव थाजानायखौ लुबैयो बांद्राय बेफोरखौ साननाङा डाक्टरा नोंखौ जिरायथ'नो होदों जेब्ला मोजाङै रेस्ट खालामबानो जाबाय आयै आं फैबायना बांद्राय साननो नाङा नोंसोरखौ नुबानो गोसोआ स्रां मोनखायो नों फैबाय लोमजानायाबो स्रां जोब्बाय आफा डाक्टरा मा बुंदों साननैसो बेफोरबायदिनो जिरायथ'नो खोन्थादों बांद्रायथ' गिदिर लोमजायाखै दा आं सानदोंमोन बिराद गिदिर लोमजादों होननानै ए फिसा गिदिर लोमजाबासो फैगौमोन आरो नोङो दाबोथ' देहाया मोजां नङाना आंना मा जायो मा बेरो हमनो हाया एन्थनियाव फिसा नों फैबाय मोजां जाबाय बांद्राय सानबाय थानाङा दे आं दङ ना दे दसे उन्दुनानै थाथ' दे फिसा आं मिथिखाया आंनो फैसा नांगौ आंनि मुङै एकाउन्ट मोनसे खुलिनायनि फैसाखौ आं मानो मोनाखै बबेनि फैसानि खोथा जालायखो हा मानि फैसा जेब्ला हौवानाव खारस'नो थांदोंमोन अब्ला फैसा लानानै थांनाया बावबाय मानसियानोथ' मा जालांखो नोङो दावदै आं मिथिखाया बाजै आंनो फैसा नांगौ मानि फैसा नांगौ जालायखो फैसा गैयाहाय आंनाव दाना नों दे आंनो फैसा थाइसे बाराखौनो होला बाजार खालामनानै होफैग्रायाबो दाना नेवलायासो आंनाव फैसा गैया नोंसोरनाव फैसा बिबाबो मोना नोंसोर आंखौ नायनोनो बाग्रा जाबाय आं दिनैनिफ्राय बे न'आव फैलाबो आं बे न'आव आगानबो होफैला बहा थांनो नागिरलायखो नोंलाय थांगोन आं हाजेराव मेयावनो नुबाय मारै जालांथारखो बे दावदैया आं हाबा होनांसिगौ बेखौ हाबा होबा एसेबां मोजां जासिगोन मानसिया मालाय हाबाखौबो जायानो मालाय नेवलाजों मा खालामनो नेवलाजों हाबा जायाबालाय मालाय गोसो गैथारिखौ हाबा होबा पाप नांनो हानाय नांना नोंलाय मालानिफ्राय पाप गिग्रा बेलेग बुस्थुआ पाप मावबाबो मालाय गोसो गैलायफोरखौ हाबा होनो गोसो गैयालां होमबालाय मानोथो नेवलाखौ दोनदों नोंलाय नेवलाया बे न'खरनि खामानि मावग्राब्रा मानसिखौ नांगौ ना बेनिखायनो नेवलाखौबो खामानिनि थाखाय दोनदोंब्रा मालाय नेवलाया दावदैखौनो मोनगोन होननानै गोसो होगासिनो दं बिदिसो जाबाय थागोन माबा मोनसे जियानो जादोला आं दिनै गुवाहाटियाव थांनो नागिरदों आंखौ मोनथ'नाय नङा मानोबा एसे मिटिं दं बेनिखायनो साननैसो आं गुवाहाटियाव थांगोन बेखौनो खोन्थानो होननानै फैदों आं बे खोथाखौबोथ' मबाइलाव खोन्थाहरनो हायोना मबाइलाव खोन्थाहरनो हायोब्रा खिन्थु फेस टु फेस खोन्थाफैखाबाय आं होमबालाय थांनोसै गुवाहाटियाव थांनोबा बिदि न'आव नुजाफैलायना दसे खोन्थाफैलायो सोरबा सिख्लाजों थांखुमानो नागिराखैथ' र' आंबो थांफानि उन थांफा बिहामजो थांफा थिग गैया बेजों दाहाय होमबालाय थांफानि आंबो दा नेवलाया मिथिबा खोन्थाना हरलायगोन माथो थाबाय थाखो थांथां उन औहाय मोजाङै थांबानो जाबाय बिहामजो बेयाव मिथिंनि मुङाव बेलेग हिनजावफोरजों लाइन मारिहैयाथ' बियो थिग गैया बेजों जिबौ फिथिगमखौ फोथायनो हाबाबो बे अमा राजाखौ फोथायजाया